नों मानो इदि लेंग्रि प्रसेसआव थांखो मानो लेंग्रि प्रसेसआव थांखो नों who is the our lengthy process you are the lengthy process who is the Baba why the your lengthy process that means why the our government is the lengthy process now our movement is the lengthy process now our men is the lengthy process because we बेखौनो बुंदों सोलोंथाइ education is the say of the hour बेखौनो बुंदों बर'आव education माने सोलोंथाइ सोलोंथाइया जोंनि मुगानि रावनि फावगिरि जुदि जानो हायाब्ला जोंनि गासिबो गियानफोरा जोबजोबलाङो बे बुस्थुखौ बुंनाय जादों education is the say hour is the development who is the rounded that is the block माने मा block is the our rounded cover is the no कभार माने मा cover that means our जोख्लोबनाय अरे जोख्लोबनाय close is the our जोख्लोबनाय because the our that means I think the बुंदो conjugation is the our mar technique is the our is the बुंदो जोंनि बर' रावाव बुङो थारमाने गियानखौ सोलायबाय थानाय मार टेक्निक is the our गियानखौ सोलायबाय थानाय इंराजियाव बुङो मार टेक्निक शो our political is the show education is the show मार टेक्निक शो गियानखौ जोंनि लाबालाबाव सोलायबाय थानाय जायो मानो जोंनि गियानखौ लाबालाबाव सोलायबाय थानाय जायो जेरै जों सोंथि सोंलुआव जोंनि बिगियानारिफोरा बुंनाय जायो आं 2010 मायथाइयाव हाबा खालामदोंमोन 2010 मायथाइयाव हाबा खालामनानै आङो माखासे बोरमा फालो फिदोंमोन 22टा बोरमा लादोंमोन 22टा बोरमा लानायनि उनाव आं 22टा बोरमाखौ ओरैबायदि लादोंमोन थारमाने आं हा फानदोंमोन हा फाननानै 1.5 बिघा फानदोंमोन 1.5 बिघा फाननायाव 3 लाख मोनदोंमोन 3 लाख हानि मुजुरियाव आं 3 लाख फानदोंमोन प्रदीप कसारिनो प्रदीप दादानि फिसालानि प्रदीप कसारिनो आं हाखौ 3 लाखआव फानदोंमोन 1.5 बिघा आं बेखौ फैसाखौ लाना थांनानै दुमनियाव थांनानै 22टा बोरमा लाना फैदोंमोन फार्म खुलिनो आं गासिबो फान्था लाबोजोबबाय फान्थाफोरखौ आं सानसेनो लाबोजोबनानै आं बड'लेण्डआव हाइस्ट मार्क आवार्ड फार्स्ट पजिशन ग्रेड उइथ द मेटार आं बेखौ लागोन होनना सानदोंमोन स्टाडि आवार्ड आंनि माइ दा स्टाडि बेखौ आं सानदोंमोन मानो फान्थाल' लाबोनाय माने सार ओरैबायदि घटना जादों आंखौ हिन्जावआ बुंबाय बिफा जुदि फान्थि जुदि लाबोयोबा गोबां खस्थ' जागोन नामा गतिके फान्थाखौनो लाबोनानै खासि खालामनानै 6 माह बा 3 माहनि उनाव फानोबालाय ओरै होनदोंमोन बेखायनो आंबो ग्रेड डिभिजनाव सानदोंमोन नंगौ दे बिमानि बाथ्राया माताजिनि बाथ्राया सबसे सैथो जागोन खोमालै बे बुहुमाव थांना थानायाव दे ग्रेड इज आवर मेटार एडुकेसन इज द मेवार देट मिन्स दा सेक ओरै होननानै नङा होमबा आं सेक खालामनोसै थारमाने नायनोसै होननानै बेखौ आंबो थांनाय सानैबो बुंबाय स' जागोन बिमा मादार स' ओरै होननानै थांगोन बेनिफ्राय थांबायबो रबिबारै सानडे दिना थांबाय थांनायनि उनावथ' थांबाय ओमफ्राय लाबाय बोरमाखौ सोंबाय ओइयो बेसे नांगौ 2600 नांगौ ओइयो बेसे नांगौ 3000 नांगौ ओइयो बेसे नांगौ 4000 नांगौ बिदि जायखि जाया 22टा बोरमाखौ लाना फैबाय बेनिफ्राय 22टा बोरमाखौ लाना फैनायाव आंनि 2 केजि 300 ग्राम रसा नांदों बेसे 2 केजि 300 ग्राम रसा लाना फैबाय दर होनो थाखाय रसाखौ लाबोखाबाय बेनिफ्राय रसाखौ लाबोखांनायनि उनाव गारियाव खाबाय गारियाव खाखांनायनि उनाव पुलिस पइन्टफोरा बै फालांगिफोरा दुमनियाव जि फालांगि थायो बै फालांगिफ्रा आंखौ हमबाय नों 22टा बोरमा फान्था मासेबो फान्थि गैया नों माबा बुंलांदों इसोरो खोमसि फोथायनाय लाबाय जे माबा मोनसे हैगोन माबा मोनसे हय माबा मोनसे लोब्बा दं हय एनडिबि बिथोर माबा मोनसे बे माबाजों लिंक दं आफादजों लोब्बा दं इहा बेयाव लांगोन बेखायनो बेयाव लाबोगोन नालाय हगार हरनाय जानाय नङा आंखौ बायजोबना लाखिबाय दुमनियाव जोबना लाखिबाय पुलिस बोरमाजों जाबजों मानसि बोरमाजों बेनिफ्राय आंखौबो हिन्जावखौबो गारिखौबो जोबना लाखिबाय
ओमफ्राय आं होनबाय सार माबा सार आं हा फाननासो लाबोदों आं खुनु 2 नाम्बार गैया जुदि मेडिकेल प्रुफ नांगौबा माबा नांगौबा मडलनियाव बियो मडल अफिस दं नङा होमबा आं हा फानना लाबोदो हाखौ आंनि सोर बायदो आं फैसाखौ बोरै मोनदो नोंथांमोना जुदि प्रुफ नायनोबा एकुरेट जुदि आंनो बियो ओमफ्राय बिसोर हसाया निखन साख्रियाला फौजि दं नङा होमबा BSF साख्रि मावनाय दं फौजिनियाव बेनिफ्राय बिसोरो फन खालामबाय ओमफ्राय फन खालामनानै सोंहरमारबाय नोंनि फंबाया रिट्रि मावदो बिदाया नंगौना नंगौना औ आंनि आदासनोमोन बेनिफ्राय नोंखौ इयो हा फानदोंमोन ओमफ्राय मा खालामहैदो इयो होनना मा खालामहैदो माने बोरमा बायनो फैदो 22टा ओरैनो 22टा बायबायानो इयो बेनिफ्राय गारियाव लांफैदो हसाना मिसा होनना हसा दे इखौ हर निकना बिदि हरबाय बेनिफ्राय इखौ होनहरबाय फौजिखौ सेन्ट्रेलनि जिउथु इखौथ' रावबो जोबनो हायाना बेनिफ्राय बियो बुंहरबाय इखौ हरबाय आंनिसो फंबाय हा फानदो बियो आदाया हा फाननानै बियो बिदि प्लान लादो गतिके इया 2 नाम्बार गैया बेलेगजों लोब्बा गैया आफादजों लोब्बा गैया हगार फायबाय दा बरिया हरबाय फैसाखौ इसे लादो 8,000 इसोर थेवबो होनहरदो इखौ 8,000 नांगोन जोंनो थेवब्लाबो जों थारमाने डाइरेक्टै फोथायनो हाया नोंबो इयाव थाबायना जों फोथायनो हायाना गतिके 8,000 लानांगोन जागोन दे होबोदो होननानै इबो होनबाय आब्रा 8,000 नांगौनो फैसाखौ नों होबोदो जायखिजाया बोरमाखौल' नों लाबोना मोजाङै फिदो नङा होमबा जागोन दे ओरै होननानै आरो फैसा थोस्लाबाबा नों आंनो कल खालामहर आं सोना हरगोन लोगो बिदिसो मेटार मेटार बेनिफ्राय इखौ सोहरबाय बेनिफ्राय लाना फैबाय आं बेनिफ्राय लाबोबाय लाबोनानै हमना ला 15 दिनसो जाबाय बोरमाखौ लाबोनानै गाम्बारि बिलाइ दानना होबाय बेनिफ्राय बे जायखिजाया बिलाइखौनो दानना होयो आं उदालगुरि लामाजों जोंनियाथ' सिदा नालाय आं बेयाव थारमाने प्लानिं हिसाबै माबाखौ लानानै सारि होजोबबाय 22टा बोरमायाथ' बेसेबा गोजान जायोना मासे खानानै फाय मानसिसो नांखोना मा नांखो पात्ता मोनला गोजान बेनिफ्राय आं बुंबाय बिमाखौ बिमा मा होनो बोरमाखौ खासि खालामनांगौलै जाया जाजोब्बाय बेनिफ्राय बिमाया बुंबाय बेफा जाया जादोंबालाय माथो खालामबावनो सब खासि खालामजोबदों ओमफ्राय खालामबाय ओमफ्राय आं हराव स्टाडि खालामबाय मा घन्टा बोरमायालाय जाया जाबाय थाखोब्रा बिमायाबो खासि खालामनो होबाय आरो जाया देखुन फान्था बोरमाया आदार जाया जाबाय बेनिफ्राय आं हरसे सिन्था खालामबाय बोरमा फान्था बिदि जाया जायो माबा मोनसे सेक्सनि आमल जानांगौ इसा थारमाने गोबाव जाबाय नालाय बेखायनो आं थांनि दे गाबोन निरन सारखौनो थांगोन होननानै निरन आरो लावगा इनसानि ओजा इखौ थांबाय आं फुङावनो मर्निं टाइम मस्ट बि वाक टाइम बेनिफ्राय थांबाय आं थांनायाव उनाव लावगा गुमैखौ लिंबोबाय बेनिफ्राय निरन गुमैखौबो लिंबोबाय लिंबोनानै बिसोरथ' फ्राय 8जनसो लिंबोबायलै सनाबर गुमैबो लिंबाय इबो लिंबाय कातिरामलानि खासुमाननि लिंबाय बिदिनो माखासे 11 जनसो जाबाय भाई 11 जन मानसि जों खासि खालामबाय थारमाने फैबाय आरो खासि खालामनायनि आगोलाव फैनायाव इसोर होनबाय फाय गंसे नांगौलै ओरैनो गंसे नङाबा माबा नङाबा खासि खालामनानै आखाइफ्रा थिग जायाखैलै मैया जानाय थिग जायाखै होनबाय आंबो साला जानो हासिगोन खोमालाय ओरै होननानै बिमा दे अमंगल खालामनाङा माबानानै बे गंसे लाना फैयोलै बिमा होननानै जोंनिया मंगल जादों बिसोरलाय मा थाइसे थाइनैनि जोंनिया लाख थाखा जन्म जागोन नङा होमबा गतिके दे बिमा अखान्थि खालामनाङा लाना फैथां बिमा गंसे लाना फैबाय गंसे लाना फैनायनि उनाव गंसेखौ लोंबाय गंसेखौ लोंखांनानै सासेया बुंबाय फंबाय निरन होननाया बुंदो आरो आंखौ फंबाय गंसे नांबावगौमोनलै इसे माबाया आखाइ मावगाखै आदा बानजागोन नालै खासि खालामनायावलाय माबा मोनसे डिसमिस जुदि जायोबा आं मा जागोनलैबा आंहालाय लाख थाखा फैगोन देखुन फंबाय सिन्था खालामनाङालै बेफोर भगबाना जेरै होयो ओरैनो जागोन नोंलाय मा सिन्था खालामबाय थायोब्रा ओरैनो आंबो बै समाव जाम्बाना थारमाने जोंहा सोलोंथाइ गैया नालाय आंबो सत्यखौ सानबाय नालाय बिमा देलै दे होफैथारदोलै गंसे बेनिफ्राय बिमाखौ बुंबाय नालाय आंनियाबो हिन्जावआ जाम्बि नालाय सोलोंथाइ गैया नालाय जों जाम्बा जाम्बिनो रायजो जानाय मानसि बेखायनो बुंबाय दे आं लायना फैनोसै गंसे लाना फैदो
गंनै जाबाय गंनै लोंखांनायनि उनावथ' मानसिफ्रा फ्लाग जाजोब्बाय फाय फ्लाग जाखांनानै एबार बोरमाखौ रेडि हमबाय बासै मासे मासे लाना फैबाय हमनानै एबारथ' निसा नांबाय नालाय सोर बोजों हाखौ पात्ता गैला बिराद गिदिर घटनाथ' माने आंनि रायजो जानायनि घटना आरो बेनिफ्राय आं बुंबाय बिमाखौ बिमा नों जेबो सिन्था खालाम गुरुखौनो मोनबाय नालाय नङा होमबा सब कमप्लिट जागोन होननानै मासे मासे खालामनानै बायसटाखौ साफा हासिजोब्बाय आरो खासि खालामजोब्बाय खासि खालामखांनायनि उनाव वेटारफ्रा बुंबाय जोंफोरा गासिबो लोगो नांबाय नालाय आंबो बुंबाय ओइ सारमोन माब्रैसो खालामखांनायनि उनाव आं इसोरखौ बुंदो ओइ सारमोन आंबो एसे प्रेक्टिकेल लानो खोमा सोर बुंबाय ओइ साला नोंनो गुरु नोंनो मास्टार नोंनो जुदि न'खरनि मालिक माब्रै दसथानो खालामनो नोङो आं होनबाय आरो इसोरो नोंबो हागोन नोंबो हागोन ओरै सिकेने ओरै होननानै माब्रै जानाय समावनो बै घटनाया जादों माने ओमफ्राय बिखौ आं बुंबाय ओमफ्राय आंबो खालामबाय निसाया नांजोब्बाय नालाय बावखाय मा हादो बालसिनालिखौ बेनिफ्राय आंबो खालामबाय इसोरबो खालामबाय गासिबो निसा नांजोबनाय मानसि बोरमाफ्राथ' बाय 10-15 लिटारना दुब्ला दुब्लि माफा माफा गोथै थैनो बिदि थैजोबोलै माथा नस्थ'लै दाङा सोर 50,000 आं जिबनाव दै बायदि गारजोब्बाय माखासे पापिखौ लोगो मोनजोबदों बिराद गिदिर घटना जन्म जाबाय आंहा होननानै बिदा फंबायखौ आं सानसे लिंबाय आंहा 7 जन बिदा फंबाय दं 7 जनखौबो लिंबाय आं फंबायमोन आदामोन ओरै थोरै आंहा गिदिर घटना जाबाय आंनियाव सानसे मिटिं खालामनांगौ नोंसोरो रायज्लायनांगौ आं माबायदि थांना थाबावगोन बेनिफ्राय लिंनायाव सानसे थांबाय दे हसा बास्तब आदायावबो सुटियाव फैदो थारमाने फंबाय BSF दं आरो मास्टार माखासे दङ मास्टारानो 7 जन जा बेनिफ्राय आं 8 जन बेनिफ्राय इसोरो थांबाय बेनिफ्राय थांनानै आंखौ बुंबाय साला जाम्बा गथ'खौलाय माथो खालामबावनो जोंनाव जिहेथु सोङासै नालाय नङा होमबा दे जि घटना थांबायानो थांबाय नङा होमबा नों माब्लाबाबो बिदि भुल दा मावो थारमाने नोंसोर लोंनानैसो मावजोबदोथ' नङा होमबा लोंनासो जाजोबदो नालाय बेफोर घटनाफ्रा जाखागोन बेखायनो लोंनानै कुनु दिनबो बिदि डिसमिस खामानिखौ लोंनानै कुनु खामानि दामाव